दुलाराय बर' फरायसा आफादा जेराव जेराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद माने मोनहानाय जायगासिम जों हाबाफारि लानायनि थांखि बायदि दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो चिरां जिल्ला एबसुनि मावखुलियाव माहारियारि बिफा महात्मा गान्धीनि जे जोनोम सान बे जोनोम सानखौ फालिनाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों महात्मा गान्धी माहारियारि बिफा जे अहिंसा जे मुलुगनां अहिंसा सान जे फालिनाय जायो बे हाबाफारिखौ जोंबो दिनै फालिनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सानजों लोब्बा लाखिनानै गासै मुलुगनाङै सुबुंफोरनो जोङो गाहाम हामलायनाय जोङो बावहरदों, जोङो मोजां मोननाय जोङो बावहरदों आरो मुलुगाव गोजोना जेब्लायबो जोरनानै थाथों जोङो बेखौ मिजिंथिदों आरो गोजोननि थाखाय मुलुगनि साफ्रोमबो मानसिफोरा खामानि मावनो हाथों बेखौ जोङो मिजिंथिदों। लोगोसे जोङो दिनै नैबे सानाव माहारियारि बिफा महात्मा गान्धी जाय बिथांखौ जोङो दिनै मुलुगनाङैनो सिबियो, मुलुगनाङैनो जोङो मानियो, बिथांनि जिखिनि सान्थौ आरो सानस्रिखौ मुलुगनाङैनो दिनै मानियो। बिथांनि बे जयन्ती बे मोनसे दिबसाव जोङो बिथांखौ जोङो मान बावदों, जोङो खुलुमदों, जोङो सिबिदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे साननि सिगांनिफ्राय बे सानखौ जोङो फालिबोबाय थादों। मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माने नेसनेलिस्ट माने डेम'क्रेटिक मोनसे ससियेलिज्म मोनसे मोन्थोरजों खामानि मावग्रा बियो मोनसे आफाद। बेनि थाखाय जोंबो डेम'क्रेसिखौ जोंबो मान होयो, जोंबो नन भायलेन्सखौ जोंबो मान होयो आरो जोंबो लुबैयो आरो गोजोननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो खामानि मावो। महात्मा गान्धी माहारियारि बिफा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो मान होयो, जोङो खुलुमो आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिभ एन्ड लेट लिभ, दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि डेम'क्रेटिक मोनसे ससियेलिज्म बा नेसनेलिस्ट डेम'क्रेटिक मोनसे ससियेलिज्मनि मोनसे आयदाखौ लानानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आर्म्स एन्ड भायलेन्स फ्रि ससाइटिनि मोनसे मिशनखौबो लानानै दिनै जोंनि ओनसोलाव हाथियार गैयै समाज बा गोजोन गायसननायनि बाथ्रा नैबे बाथ्राफोरखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों। दा बेनि थाखायनो माखासे गोबांथार नोजोर आरो थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जायगा जायगा बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ लानायनि गेजेरजों गोजोननि मोनसे मेसेज बेखौ जोङो बोरै होनो हायो बा खौसेथिनि हाबाफारि बेखौ जोङो बोरै जागायनो हायो आरो नन भायलेन्सनि जिखिनि बाथ्रा बेखौ जोङो बोरै गोसारहोनो हायो बे बाथ्राखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों। भारतआ दिनै उदां जादों, जे गोबां रोखोमै आन्दलन जादोंमोनब्लाबो महात्मा गान्धीनि जिखिनि मोनसे लामा दिन्थिनायनि जिखिनि आन्दलन बियो दिनै मोनसे रायखांजाथाव जानानै थाफैबाय थाबाय, जे बाथ्राखौ दिनै मुलुगनि गुबुन गुबुन हादरफोराबो दिनै मानिनानै लाफैदों आरो दिनै मुलुगाव माखासे गादब जानाय, माखासे नासयजानाय हारिफोर बा हादरफोर दंबावो होनोब्ला दिनै महात्मा गान्धी माहारियारि बिफा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजोंनो आगान सुरनानै बा दावबायनानै गावनि हादर आरो गावनि हारिखौ उदां खालामनायनि बाथ्राफोरखौ दिनै सानदों। दा बेखायनो जोंबो हारि हिसाबै बबेबा बिथिङाव जोङो उदां जाजोबनो हायाखै बा अबेबा बिथिङाव जोंनो उदांखौ नांगौ। बेनि थाखाय हारिनि जौगानाय आरो हारिनि थामोनथा बेफोरखौ मोनफुंलांनांगौनि थाखाय महात्मा गान्धीनि जिखिनि मोन्थोर, उपेन्द्रनाथ ब्रह्म जो माने बर'नि बिफा बड'फा जे लिभ एन्ड लेट लिभ बिथांनि मोन्थोरखौ सिङाव दोननानै आरो बर' हारिनिनो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सान्थौ सानस्रिखौ आरो माहारियारिबादखौ सिङाव दोननानै बर' हारिनि जौगानाय थामोनथा रैखाथिनि बाथ्राखौ जोंबो मावनो नाजाबाय थादों आरो बेनि थाखाय साफ्रोमबो बर' माहारिया जेन सांग्रां जायो, जोङो बेखिनि बाथ्राखौ नोजोर आरो थांखिखौनो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती, महात्मा गान्धीनि जोनोम सान। बेवहाय जों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फुंनि हाबाफारि हिसाबै भारतनि जेनिखि फिरफिला बे उरायहोनाय हाबाफारि आरो गोजोननि मोनसे फिरफिला, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला आरो महात्मा गान्धी खाथियाव बिबार बावनाय, गोजोननि फारौ उरायनाय बे हाबाफारिखौ जोङो एसे सिगां जोङो मावफुंनाय जाबाय। थांखिया बेनो, दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव बे एखे हाबाफारिखौ मावफुंदों आरो देग्लायनिल' खोथा नङा, गुबुन गुबुन बोसोरनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंबोदों। मानोना जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो नन भायलेन्स बा अहिंसा खान्थिजों जोङो जेनिखि बड'लेण्डनि जेनिखि मुभमेन्ट बेखौ जोङो खालामबोदों आरो दाबो जोङो सान्थिखौ लुगैयो,
हिंसा हिंसि जोङो बेखौ जोङो मालाबाबो लुगैया। बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों आरो इयुनावबो बे हाबाफारिखौ मानिलांबाय थानाय जागोन, फालिलांबाय थानाय जागोन। फुजा मेलानि खेथ्रआव माबायदि नोंथांमोना जोङो चिरां जिल्ला हिसाबै 5 सेप्तेम्बरावनो फुजानि हेंथाथ' जोङो नङा, मेम'रेन्डामावबो जोङो फुजानि हेंथा बिदि जेबो लिराखै। फुजाखौ जोङो फालिथारनांगोन आरो मानिथारनांगोन आरो बियो गोदोनिफ्रायनो जोङो मानिबोबाय थाखानाय। जोङो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फुजानि जोङो माब्लाबाबो हेंथा जानो हाया। फुजाया गाहामैनो जाफुंथों आरो दिनै दुर्गा फुजाया जागायजेनबाय। बिनि थाखायबो जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुर्गा फुजानि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। दा जोङो खावलायबाय थादों मा चिरां जिल्लायाव जिनिखि रिजाल्टनि हार बेयो मेट्रिक आनजादाव खोब गाज्रि। बेखायसो जोङो डिसिनि खाथियाव एसपिनि खाथियाव मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। फुजाया मोजाङैनो जाथों, गाहामैनो जाफुंलांथों, खिन्थु जिनिखि जोङो रिजाल्टखौ नायनानै जोङो जिनिखि मेला गोलाव गोलाव मेला होनाय बेखौ आरो मोनसेया मेलायाव जिनिखि दावदै खेला होनाय, गेमलिं टाइपनि जायखिजाया गेमलिं टाइपनि खेला होनाय बेखौ जोङो माना खालामदों। आरो गासैबो जोङो रायजो राजा आरो फुजा कमिटिखौबो जोङो खावलायगोन नैबे जोंनि इयुन जेनेरेसन फरायसाफोरनि फारसे नोजोर होनानै आरो जोंनि चिरां जिल्लानि रिजाल्टखौ गोजौ फारसे लांनो थाखाय जाहाथे आङो खावलायगोन। फुजा कमिटिफ्रावबो माने जोङो नुयो गोरों गोरों मानसिफ्रानो फुजा कमिटिखौ दैदेनो, सालायो आरो गोरों मानसियासो फुजा कमिटियाव थाखागोन। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जाहाथे बयबो गाव गावनो बुजिलायनानै चिरां जिल्लानि जिनिखि सोलोंथाइ बेखौ गोजौ फारसे लांनो थाखाय जाहाथे मेला होनो थाखाय गोलाव गोलाव होनो थाखाय साननाय बा नाजाबाय थानाय बेखौ जाहाथे दोनथ'यो आरो मेलायाव बे जुवा टाइपनि जिनिखि खेला होनाय, दावदै खेला होनाय, दाउ खेला होनाय बेथ' मालाबाबो जानाय नङा आरो जोङो बेखौ हेंथा खालामगोन जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै।